칼리처럼 미꾸라 가슴은 저 허드나거든. 저거 YBOIयाव सोनानै जेस फैसाखौ लस्ट खालामजोबबाय नायनानै गाव खारनो नागिरदों नै एजेन्टआ जोंना होदोना होदो बेखौ औलै माथो मोखां नायफैथो होदो आया गुन्दाफोर ओइ खालिसरन खनसे होबावो नामा आदै नाय रायजोफोर आंखौ बुथारथारनो नागिरदों बिसोर सानैया नाय खालिसरनजों बादैसरनजों नाय बाप हिन्जावा मानसिखौ मानो बेफोरबायदि बुनांगौ नोंसोरो हो मानो बुनांगौ हा आरो खारनो दासानखा बेंखाजोब्बाय जोङो मोनथिबाय आदसा फंबायफोर खालिसरन आरो बादैसरन मा खिनांग्रानि बेखौ बुनांगौ नोंसोरो बे एजेन्टखौ मानो बुनांगौ नोंसोरो YBOI नि एजेन्टखौ मा बुवालै आदा सानजाजा मानो बुवा जों एसेबां खस्थ'यै अन्थाइ खरियाव खामानि मावनानै फैसा जमा दोनथुमनायखौ बियो इनभेस्ट खालामहोनानै सेस खालामजोब्बायलाय बख'नोबो हाला मानोबो हाला सेसनो लस जाजोब्बाय जोंना एफा खस्थ' मावोमोन जोङो गावबुरा आदै मा खालामबावनांगौ जाखो बिसोरखौ बिसिनि आखलाथ' मोजां जायाखै हिनजाव मानसिनि सायाव आखाइ होनाया रायजोफोर बिनि फिथाइखौथ' बिसोर सानैया मोनखाथारगोन आरो होखाथारनांगोन जोङो बिसोर जाबायदि खामानि मावदोंना बे निमाहा जाथाव नङा जोबोर साबायखर थाबायहाय सानजा नोंसोर गैयामोनब्ला बिसोरो आंखौ बुथारसिगौसोमोन खोमा माबायदि आखुनि मानसिथाय बिसोरो आयौ हनै आरो बिसोरो आंखौ जिनाहारिबो खालामनो नागिरबावदोंसोमोन साननिफ्रायनो प्लेनिं खालामगासिनोमोन बेनिखायनो आङो न'खौनो गारनानै खारनो नागिरदोंमोन मा जिनाहारि खालामनो नागिरदों नङा रायजोफोर जिनाहारि नङा मा जिनाहारि खालामलाबाय थाखो जाखो नंथारगौहाय रायजोफोर नंथारगौ बिसोर सानैया थगायथारदों बिसोर सानैया साननिफ्रायनो प्लेनिं खालामगासिनो आंखौ आरो दाखालिनिफ्रायनो बिसोरो आंखौ बिराद प्लेनिं खालामगासिनो दाखालिनिफ्राय फैसा बख'नो हायैखौ नायनानैनो बिसोरो जा बोरैबा हराव दरजा नारहैबाय थायो आंनि रुमाव ओइ खालिसरन आरो बादैसरन आखलाथ' बिराद गाज्रि माथो नोंसिनालाय मा खालामबावनांगौ जाखो रायजोफोर बिसोरखौ मा खालामोब्रा दोखो सिलफाथायाव उननाय बायदि उनग्लिजोबनांगौ बिसोर सानैखौ गाग्लिजोबनांगौ औलै बिगुर गग्ला फुजानि मानो नायबाय थाखो गाग्लिदो आदा दानस्रां मासो खर' दालै नोङो नाङा बिदि खालामनो मोना नाङा ओइ पुलिस मेडाम नोंनो माबा मोनसे खालामनो ना मानो नायबाय थाखो बिसोर आंखौ जिनाहारि खालामनो नागिरदों गावसोरो फैसाखौ बख'नो हायासैनो ओमफ्राय थांनानै फैसाखौ आंनोसो बिहैगासिनो बिहैखांनायनि उनाव आं हरफिननो हाया आंनि देहाखौनो बिदों बिसोरो आरो आं होआ होननायाव जबरदस्ति खालामनानै जिनाहारि खालामनो नागिरदों बिसोरो थैखाबायलै माइरिबो थगायनानै जाबसिनानै मा जाबसिनोखौ बे हिनजावा खोलाबायदो ओइ सिख्ला नोंबो सिरिखा मिथिबाय आं मिथिखागौ नों बायदि सिख्लाया माबायदि जायो होननानै बा चान्स मोननायाव डान्स मारिनो नागिरदोंना नोङो जिनाहारिनि माबा जाबसिननो नागिरनानै बाप नंमारगौसो एजेन्ट मानसिफ्रा बांसिनानो एखेबारे खायसेया बांसिनानो एखेबारे 90% फाल्थु थाथारो जायाफ्रा माखौ प्रमट खालामफैगोन मागोन दाना हनै गासिखौबो थगायजोबनानै माबा मोनसे खालामनो नागिरजानायखाय हनै माबा मोनसे केस जाबसिनफिननो नागिरबावदों बिदि नङाहाय मा पुलिस आब' आरो आंबोथ' बिसोरखौ खिन्थानानैसो होदोंमोन जर जबरदस्ति बोसोरनानैसो YBOIआव हाबोआखैमोन ना गावस्रासो गोसो जानानै हाबदों ओमफ्राय दा फैसाखौ बख'नो हानायाथ' गावस्रा बिराद खुसिमोन दाना खायसेया बख'नो हायैखाय दाना दायखौ आंनाव जाबसिनजोब्बाय बे मुगै सुगै एप्सफोरखौ मानो प्रमट खालामनांगौ नोंसोरो हा मानो प्रमट खालामनांगौ आरो जोंथ' सिगाङावनो वार्निं होखादोंमोन ना थानानिफ्राय बेफोरबायदि एप्सखौ प्रमट खालामनो मोना होननानै आरो मानो प्रमट खालामनांगौ नोंसोरो हा रायजोफोर बुग्लिजोबसै नङा बिसोर सानैखौ बिसोर सानैया आखला गाज्रिखा आरो नैबे सासेयाबो आखलानो गाज्रि माथो मा खालामबावनो बिसोर साथामखौ नाङा दे आदा दानसोरां नाङा बिसोरखौ बुनो नाङा बिसोरखौ बुजायनानैनो नेक्स्ट वार्निं होनानै दोननांगोन आरो आङो केसखौ थानासिम लानानै थांनो सानाखै मिथिबाय बेयावनो रायलायनानै मोजाङै फोजोबनानै दोन थानासिम थांनांगौबा हले केसा गिदिरसिनसो जाहैगोन मिथिबाय नंखाय बाखाय एप्सफ्राव फैसा इनभेस्ट खालामला बायगोन जाहाथा सोरबाखि एफा खस्थ' खालामनो गारा सानसेयावनो 10,000 गाहाम खामायनो हायो जोंफोरनो माथो हनै सानसे डिउटि होनानैनो सरकारि
सरखारि रुवाथि जानानैनो माथो सानसेयाव 500 रांखौनो माथो बिदिल'सो गोलैहैयो खोमा जोंनाबोथ' सेलारिया सानसेयाव हाजिरा हिसाबै 500-600ल'सो गोलैहैयो जोंबो बेखौनो बेसे खस्थ' खालामनांगौ नोंसोर जायाफ्रा मा जिरायनानै बेखौनो ओरैनो सानसे थानानैनो मालायफोर होनबानो गोजावलाबायगोन मा खालामबाय थायोब्रा नोंसोरलाय जोंबोथ' बोराय जाहैबाय मोनथिलायबो लाङा माबा माबि थुनाय दाखालिनिफ्रायनो दखानाव बिरि सोबनो थांबाबो वाइल' दावराव खालामो नोंसोरो मा वाइ ना बिबि वाइ ना मा बुस्थु बेलाय औ नोंसोर सानैना आइजो मानसिनाव आखाइ होनाया मोजां जायाखै आइजो मानसिनाव मानो बिदि आखाइ होनांगौ नोंसोरो आरो जेसेबां दायनिगिरियानो जाथों मानो साजाखौ बिजिरगोरनो नोंसोर सानैया सोर खाथियाव थांनानै फेक लेक्सार होबाय थानाङै मिथिबाय नोंलाय माथो गावनि फिसाजोखौनो माथो हनै हमथानो हायाखै गावनि फिसाजोआनो माथो मालायजों खारलांबाय मासो फाल्थुथार नोंसोर सानैया मासो फाल्थुथार आं दहायनिफ्राय खोनासंगासिनोसोमोन ओइ रायजोफोर बिसोर सानैखौ आं हले नागारनो हाला बिसोर सानैखौ जेलाव लांनानैसो दोनहैगोन आं मिथिबाय थौ दानो बै आंनि गारियाव आरो मोजाङै थौबाथ' नङाबा हले पिस्तलजों गावफ्लंजोबगोन आं सानैखौबो आब' नोंहालाय मानो बेफोरबायदि एप्सखौलाय मानो जों गामियाव बेफोरबायदि प्रमट खालामफैनांगौ जाखो मोनथिखायो जोंनि गामिनि मानसिफ्रा बांद्राय बुजिया खायसेया आरो बुजिबाबो खायसेया बिराद रागा दङ होननानै ओमफ्राय नों मानो बेफोरबायदि खालामफैनांगौ जाखो दे आब' औ बिनानाव मानो बिदि खालामनांगौ नोङो मालाय इसिबां खस्थ' खालामो बिसोरो ओमफ्राय बिदिया माथो सिगांनिफ्रायनो जों मिन्थिनाय बायदिब्लाथाय माथो सिगांनिफ्रायनो थगायग्रासो जाखायोनो ओमफ्राय बेखौलाय मानो मानसिफोरखौ सोनांगौ जाखो नोंहालाय आंबोथ' सोनो होननानै सोआखैमोनहाय आंबो हाबा जायै आदुंगारि सिख्ला जाहैबाय नालाय बबेनिफ्राय फैसा मोननो दे आंबो बेफोरखौनो साननानै एसे एनै इनकाम जागोन साननानै आंबो सोदोंमोनहाय आरो आंबो हमजोनोनो हालाय लाङासै आरो बोरै बिदि जागाथाय दाथ' खारसिगोनसो बायदि खोमा कम्पानियानो मा खालामबावनोथाय आङो आरो आंबोथ' बिसोरखौ जरजबस्ति खर'आव हमैथ' सोआखैमोन ना आं जास्ट बुंनानैल' होदोंमोन बुंनानै होनायावनो गावसोरसो इन्ट्रेस्ट लानानै हाबदों आरो दा फैसा मोननाय टाइमावथ' बिसोरो गावसोर लानानै थांबाय रंजा खुसियै दा खायसे पकटआयनि दा जोंखौसो दाय होगासिनो फैसा मोननायावबा जोंखौबा रावबो गोजोननाय थासिगोन होननानै थेंकिउ जासियाखैमोन रावबो दायो फैसा बहननो हायैखायसो सेस जोंनाव दाय जाबसिजोब्बाय बेनोथ' जाहैबाय आरो ओंखायनो रायजोफोर सानै हयै डिसिसन लालै माबा मोनसे डिसिसन लायोब्ला जाहाथे उनाव फस्थायनाङा दाथ' गोबाङानो फस्थायनांबाय आरो गोबाङानो माबा माबि रागा जोंलायलायनाय गाबलाय खुलाय जानानै दङ बिसोरो बेनिखायनो आरो दा सोरखौ ब्लेम होनो गावसोरबोथ' गावसोर गोसो जानानैसो हाबनाय आरो बिसोरखौथ' गावसोर गोसो जानानै हाबामोनब्ला रावबोथ' जरजबस्ति सोसननो हाखाथारा आं हले ओंखायनो हाबखाथाराखैलै एसेबां होननायावबो बिदिनो सानखाथारदां आंहा अन्थाइ खुवारियाव सानसे अन्थाइ बुरहैनानै मालाबा 800-900ल' हाजिरा मोनबोयो बेयावखि ओरैनो न'आव जिराय सोरबाखि एफा बुरजा फैसा हरबाय बायगोनलै जायाफ्रा मा खालामखायाखैलां जायजों मोनदों मोनबाय थाथों साननानैनो नांगौबा आबादखौनो मावनानै एसे मोजाङैनो बेखौनो माइफोरखौनो लासाव फाननानै माबा मोनसे खालामनानै लागोन अन्थाइ बुरैबाय थानानै खस्थ' खालामनानै खस्थ' खालामाबा फैसा मोनालै रायजोफोर खस्थ' खालामाबा फैसा मोना ओरैनो बेखार फैसा मोनगोनखौ आसा खालामबाय थानाङा आखाइ दं आथिं दं मावबाय था होमबानो फैसाया लासै खारबाय थागोन नङा होमबा रायजोफोर आरो जोंखौ साबसक्राइब खालामथारा माथो नोंसोरलाय नायनानैल' थांथारो उन्दोब्रा जोंखौबो एसे उन्दै अननानै एसे साबसक्राइब खालामनानै गालां